बान्था दिनै गथायदों। गेदेमा बिथाङा मा फोरमायगोन? गुरुदेब कालिचरन ब्रह्म ट्रास्ट आरो गासै जोंनि जे ब्रह्म धर्म जि कमिटि दङ, जथाय लोगो नांनानै स्निथि गुरुदेब कालिचरन ब्रह्म जि एवार्ड, बे एवार्डखौ बरमा कलेजाव दिनै होनाय जाबाय। आरो दिनैनि बे गोथार जि गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि 166 जि जन्म जयन्ती, जोनोम सान, बे जोनोम सानावनो प्रफेसार अच्युत सामन्त, जाय किडनि आरो किसनि फाउन्डार, सासे माने इण्डियानि रिनौन माने माने इडुकेसनिस्ट आरो लोगोसे सासे हिउमेनिटेरियान बेक्ति, बिथांनो ट्रास्टनिफ्राय होनाय जादों। आंजों लोगोसे जोंनि ट्रास्टनि मानगोनां आफादगिरि डक्टर अजित बर' बिथां दङ। जोङो बयबो बेयाव जयै बाहागो लाबाय। बर' हारियाव पाइनियार रल लानानै समाज गुस्लायनायनि थाखाय जि ससियेल रिफर्मनि खामानि मावदोंमोन, रिलिजियास आरो स्पिरिचुयेल मोनसे तत्व आरो सान्थौनि गेजेरजों बै समनि बर' हारिनि समाजनि थासारिखौ फोसाबनाय, साखोन सिखोन खालामनाय आरो गासैबो बिथिंखौ सोलोंथाइजों आरो मोनसे सान्थौ सानस्रिनि आधाराव सोद्रोमथि, आब्रुथि गोनां मोनसे समाज दानो थाखाय गुरुदेबा जे हाबा मावलांबाय, बियो बर' हारिनि थाखाय मोनसे देरसिन कन्ट्रिबिउसन। बड'फाया जेरै बर' हारिनि मोनसे रिभलिउसन लाबोदोंमोन, हारिनि बिफा होननानै दिनै जोङो बिथांनि गेरेमसा माहारि दानायनि मोन्थोरखौ लानानै एबसु आरो बर' माहारिया खामानि मावदों। गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ सासे ओरैबायदि बेक्तिमोन, जि समाव बिथाङा बर' हारिनि मोनसे नेग्लेक्टेड आरो डाउन ट्रडेन बे मोनसे ससियेल सिस्टेमखौ बिथाङा फोजाखांनानै मोनसे रेनेसां, मोनसे रिभलिउसन लाबोदोंमोन। आरो बेयाव जों जुदि नायोब्ला जे श्रीमन्त शंकरदेबनि जे ससियेल रिफर्मेसननि बाथ्रा बा बिथांनि रिलिजियास आरो स्पिरिचुयेल खामानि मावनायनि बाथ्रा आरो गुरुदेब कालिचरन ब्रह्म बिथाङा बर' हारिनि थाखाय, ट्राइबेलनि थाखाय बा साइमन कमिसनखौ लोगो हमनानै बर' हारिनि जि मोनसे आइडेन्टिटि, सेन्सासनि खोथाखौ बिथाङा मेम'रेन्डाम हैदोंमोन शिलंआव थांनानै। आरो लोगोसेनो बर' रेजिमेन्ट दानांगौ, फारसेथिं लकेल बडि आरो एसेम्ब्लियाव बर'नि थाखाय सिट रिजार्भेसन नांगौ, बे बाथ्राफोरखौ बै समावनो उदांस्रिनि सिगां समाव गुरुदेबा जे सानखांदोंमोन, बिखौ जोङो जेब्लायबो बर' हारिनि पायनियार, लामा दिन्थिगिरि, बर' हारिखौ फोजाखांगिरि होननानै जोङो जेब्लायबो गनायबोदों, मानिबोदों आरो जेब्लायबो जोङो बे मान आरो अनारखौ गुरुदेबनो होनांगोन। दा बेखायनो दिनैनि बे सानाव, गुरुदेबनि जे जोनोम सानाव, गुरुदेबनि खाथियाव जों जेब्लायबो जोङो स्रद्धान्जलि होयो, जोङो गुरुदेबखौ सिबियो। आरो लोगोसे गुरुदेबा जेरावखि थाया मानो बर' फिसाफोरखौ जाहाथे जोंनो बोलो आरो गोहो आरो जोंनो आशिर्बाद हरो, आं बेखौनो मिजिंथिबाय। प्रफेसार अच्युत सामन्तआ सासे हादोरनिनो महान बेक्ति, सासे इडुकेसनिस्ट आरो ट्रास्टआ बिथांखौ नागिरनानै थांनानै बिथांखौ दिनै बेयाव लिंनानै लाबोबाय। बिथाङा आसामाव गोबां खेब फैबाय, खिन्थु बड'लेण्डआव गिबि खेब फैदों। आरो 2022 सनाव प्रफेसार अच्युत सामन्तखौ आङो किस माने सेन्टाराव भुवनेश्वराव लोगो हमहैदोंमोन। ट्राइबेलनि थाखाय बिथाङा जिखिनि खामानि मावदों, ट्राइबेल स्टुडेन्टखौ फोरोंनायनि थाखाय जि खामानि मावदों, बिनि माने लिस्टखौ जोङो बुंबाबो बुंनानै फोजोबनो हाया। पद्मश्री बान्था मोननाय, देश बिदेशनिफ्राय डक्टरेट बिथाङा एवार्डि मोनदों, अनारारि डक्टर माने फेल'शिप मोनदों। आरो गासै बिथिंखौ नायनानै दिनै जों बिथांखौ लाबोनो हानाया आरो बड'लेण्डनिफ्राय, आसामनिफ्राय ट्राइबेल स्टुडेन्टफ्रा, बर' स्टुडेन्टफ्रा दिनै किसआव फ्रि अफ कस्ट, बोसोर जेबो बेसेन नाङाबासिनो फरायगासिनो दङ। आं बिथांमोननि केम्पासखौ नायदों, 35निफ्राय 40 हाजार ट्राइबेल, माने सावथाल बा गुबुन गुबुन आदिबासि आरो बर'निफ्राय लानानै गुबुन गुबुन ट्राइबेलफ्राबो दिनै बेयाव फ्रि अफ कस्ट किस सेन्टाराव फरायनानै दङ। थारैनो अच्युत सामन्तआ बड'लेण्डआव आगान होनाया जोंनि कुवालिटि इडुकेसन आरो जोंनि सोलोंथाइखौ जौगालांहोनायनि मोनसे लामाया गेवबाय होननानै आं सानो। इयुनाव जोंहा गोबां खामानि मावबावनांगौ दङ। आरो ट्रास्टखौ आं धन्यबाद होदों जे ट्रास्टआ बे महान खामानिखौ मावबाय। अच्युत सामन्त बिथांनो एवार्ड होनानै जे मोनसे भुवनेश्वर, उरिस्सा आरो बड'लेण्ड, आसामनि गेजेराव मोनसे ब्रिज कानेक्ट खालामबाय। आरो जेराव जगन्नाथ मन्दिर दङ, जगन्नाथ टेम्पोल दङ। गुरुदेबनि जि मोनसे आदर्शखौ माने नोङो कलिंग'आव बा जगन्नाथआव बा जगन्नाथपुरियाव जे मोनसे कानेक्ट खालामबाय, बियो थारैनो ट्रास्टनि मोनसे महान खामानि होननानै आं बुङो। आं बयखौबो साबायखर होदों आरो दिनैनि हाबाफारिया खोब ओंथि गोनां, मेहेर गोनां आरो हारियाव बे मोनसे जारिमिनारि मोनसे सान हिसाबै अराय गोसोखांजागोन। आं बेखौनो फोरमायबाय। गोजोन्थों। जिथु आसामनि फोरमाय। 2022 सनाव जेब्ला आङो थांदोंमोन, आं बिथांखौ रिकुवेस्ट खालामदोंमोन जे बड'लेण्डआव बा आसामाव ट्राइबेलफोरनि थाखाय मोनसे किसनि सेन्टार गायसननांगौ, जेराव फ्रि अफ कस्ट फोरोंनो हायो डाउन ट्रडेन ट्राइबेल कमिउनिटि बा गुबुन गुबुन माने डाउन ट्रडेन कमिउनिटिनि थाखाय। आरो फिन दिनै आङो इनागुरेल स्पिच होदोंमोन। आं बिथांनिसिम बे साबमिसन, बे प्रपजेलखौ आं होफिनदों। बिथाङा बुंदों बिनि सायाव सानगोन। गुबुन मोनसेथिङै एट the time जिहेथु किस माने जेराव फ्रि अफ कस्ट फोरोंनाय जायो, किटआ जाबाय प्रफेसनेल इनस्टिटिउट, बेयाव नोङो फिस होनानै फरायनांगौ। खिन्थु सेमालटेनियासलि किटआव 40,000, किसआव 40,000, 40,000 स्टुडेन्टखौ फैसा लानानै फोरोङो, 40,000 स्टुडेन्टखौ फ्रि अफ कस्ट फोरोङो, माने इकुवेल टु रेशिय'आ। दा बे किस सेन्टाराव बिथाङा दिनै बुंदों जे बड'लेण्डनिफ्राय, आसामनिफ्राय बर' स्टुडेन्ट 100, 200, 1000 जेसेबां जाया मानो, बिथांनि सेन्टाराव जायफोरा माने पभार्टि, जायफोरा गोरिब गुन्द्रा, जायफोरा जोबोद सोलोंथाइ लानो थाखाय गोसो, बेबायदि परियाल न'खरफोरनि गथ' गथायफोरखौ आंनि सेन्टाराव दैथायहर, आं फ्रि अफ कस्ट फोरोंगोन होननानै बिथाङा गावनो मोनसे अपेन आपिल बा जोंनिसिम मोनसे प्रपजेल होदों। बे थारैनो जोंनि थाखाय माने खाफालनि बाथ्रा होननानै बुंनो सानो। दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगोन आरो ट्रास्टजोंबो जोङो बिनि सायाव जोङो डिसकास खालामगोन आरो फिउचाराव किस आरो किटजों कमिउनिकेट खालामनानै जोंनि फरायसा फरायसुलिनि कुवालिटि।